खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसेबो भिडिअ बरायनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गाहामैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे आयदा लानानै फैलायबाय बेनो जादों गथ'फोरनि खुगा आरो गोदोनायाव गुफुर गुफुर दागो मानो जायो आरो बेखौ फाहामनायनि मोननैसो राहा बेनि सायाव आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो बेनिफ्राय माबा मोनसे मिथिनानै लानो हागोन। बिदिबा भिडिअखौ जों जागायनोसै। गथ'फोरा जेब्ला गाइखेर जायो गाइखेर जानाय गथ'फोरनि खुगायाव जों जेब्लायबो नुनो मोनो जेब्लायबो माने माखासे गथ'फोरनियाव बयनियावबो नंजोबा खुगा आरो खुगानि जिं जिं बेयावहाय आरो गोदोनायाव गुफुर गुफुर दागो जायोबा फास्रा खामो जों नुनो मोनो जायो फर्मुला मिल्क जानाय गुबुन बथलजों गाइखेर जानाय गथ'फोरनि बेलायाव मानो आं नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामखो होनबा आंनि बेलायावबो आं सिगाङावबो बुंबाय थाखादों आं जा एक्सपिरियेन्स मोनदों आंनि बेलायाव आं बेखौल'सो नोंथांमोनजों शेयार खालामो आं बेनि अनगायै नोंथांमोनजों सावरायनो हाया। आं जा मोनदों आं जा एक्सपिरियेन्स आरो आं जाबायदि प्रब्लेमजों मोगा मोगि जादों आरो माबायदि सल्युसन मोनदों बेफोरनि सोमोन्दैसो आं नोंथांमोनजों सावरायो सासे बिमा जानानै जाहाथे आं गुबुन बिमाफोरा जायफोरा आइडिया गैया बेनि सायाव जाफेराखै मोनफेराखै बिथांमोननो आं मदद होनो हायो। दा नाम्बारावनो जादों बे गुफुरा जोङो फर्मुला मिल्क जानाय गथ'फोरनियाव बांसिन नुनो मोननाय जायो। बिमानि गाइखेर जानायफोराव जों बांसिन नुनो मोननाय जाया। बथल सेलेक्सननि बागैबो आङो गुबुन मोनसे भिडिअ सावरायखादों नोंथांमोनहा बेखौ नायनो हागोन जुदि बथल सेलेक्सनखौ माबायदि खालामनांगौ बेखौ नोंथांमोनहा मिथिनो लुबैयोब्ला। बेनि गेजेरावनो जों बथलखौ ओरैबायदि सेलेक्ट खालामनांगोन जे गथ'नि बैसोखौ नायनानै बेयाव जों गोबां बिमा बिफायानो जों मिथिया जोङो बथलखौ माबायदि सेलेक्ट खालामनांगौ माने जों बैसोखौ नायनांगोन गथ'नि बैसोखौ गथ'आ बेसेबां फ्ल' जानो हागोन बे गथ'आ उन्दै 0निफ्राय 3 मान्थस गथ'नि गेजेराव गथ'आ बेसेबां सोबनो हायो गाइखेरखौ बेयावनो जुदि जों बिराद हेभि फ्ल'नि गाइखेर बथलखौ जोङो जाहोयोब्ला निप्पला हेभि फ्ल' जायोबा गाइखेरा बांद्राय गयोब्ला बे गथ'आ मन'लांनो हानायनि सोलायै बियो मा होनो ओरै खुगा मानि गोदोना मानि बे गलांजोबगोन गनानै बियो बेयाव फास्रा खामहोगोन बिदिनो गबाय थागोन जाबानो गबाय थागोन बियो बेनि फास्रा खामहोनानै बे गाइखेरानो बेखौ गुफुर दागो खालामगोन। नाम्बार 1आव बे जों बथलखौ मोजां सेलेक्ट खालामनांगोन जेरै गथ'आ 0निफ्राय 3 मान्थस बा 6 मान्थनि गेजेराव बेसेबां गाइखेर जानो हायो बेखौ नायनानै जोङो गुदुं मोनसे गुदुं मोननै बे स्मुथ फ्ल' बा ल' ओमफ्राय मिडियाम हाइ बेबायदि फ्ल'खौ नायनानै जोङो गथ'नि गाइखेर बथलखौ सेलेक्ट खालामनांगोन। बे नाम्बार 2आव दङ जोंहा गथ'नि गाइखेर बेयो जानो हागौ बिमानि गाइखेर जाग्रा गथ'फोरनियावबो जानो हागौ सोरनियावबा बिनि गेजेराव जोङो आन्दाज नायनांगोन जों गथ'नो जेब्लायबो गोदोनायाव टाइट गस्ला गानहोआ टाइट गानहोयोबा बे ओरैनो नांथाबाय थानोसै गोदोनायाव नांथाबाय थानानै बेयाव गथ'आ बौज्रोदनाय बायदि जानानै आरो जि एसे एनै गिसि जायो गोदोनायाव बेबायदि बौज्रोदनानै गोदोनायाव खुगायाव जायाबाबो गोदोनायाव बेबायदि फास्रा खामनाय बेबायदि माबाया टाइट गस्ला गाननायनिफ्रायबो जायो। बिनि सल्युसना बेनोल' गथ'नो जेब्लायबो जोङो टाइट गस्ला गानहोआ जाहाथे आरो जुदि टाइट गानहोआबाबो गथ'आ गोजाङालासिनो मोजाङै थानो हायो बेखौ जों बे बारहावाखौ नायनानै गथ'खौ दुङा सुवा बेबायदि मोजां जायगायाव दोननानै गथ'नि गस्लाखौ माब्लाबा जोङो गुरै खालामनानै गथ'खौ एसे बाहेरानि नेचारेल बार जाहोयो अब्ला जोङो बिनि अनगायैबो गथ'नि देहायाव गस्लाखौ टाइट गानहोनायनि अनगायैबो जों जेब्लायबो टप्पि गानहोयो ओरै टप्पि गानहोनानै खाथबनानै दोनबाय थायो गथ'आ गोजांगोनदां साननानै बायदि गोजां बोथोरनि बेलायाव अब्ला बेनि गेजेरजों गथ'नियाव गोदोनायाव फास्रा खामगोन बेनो बेबायदि खालामनायनिफ्राय एसे माने गथ'खौ गोजानाव दोन एसे बाहेरानि बार जाहो राननो हो मोजाङै अब्ला मोजां जागोन। नाम्बार 3आव दङ जोंहा गिसि दोनबाय थानाय गोदोनाखौ जोङो नायफ्राङा गथ'नि गोदोनाया गथ'आ मोजां देरजासिमहालागै गथ'आ गोदोनाखौ मोजाङै लानो हाया 6-7 माससिमहालागै गथ'आ गोदोनाखौ मोजाङै लानो हाया अब्ला बेसिमहालागै गथ'नि गोदोनाया जेब्लायबो गंनानै थाबाय थायो बेयाव गथ'नि गोदोनायाव बेयाव गिसि जानानै थाबाय थायो जों बेखौ साफा खालामनांगोन बेखौ मोजां जि लानानै बा कटन लानानै जों बेखौ फुगारफा खालामनानै फुगारनानै गावनिनो क्रिम बा नालेंखर थावा जोंनि थाखाय जोबोर मोजां दे नालेंखर थावखौ फुननानै हो गेजेर गेजेर अब्ला आरो गाइखेर दौखांनाय लोगो लोगो बिमानि गाइखेरानो जा बा फर्मुला मिल्कआनो जा गाइखेर दौखांनाय लोगो लोगो जों फुगारनानै गोरान खालामनानै गावनि थाव बा नालेंखर थावखौ गावनि क्रिम बा नालेंखर थावखौ फुननानै होयोब्ला मोजां जागोन बेनिफ्राय रेहाय मोनगोन। बेबायदि खामानिखौ आंबो मावनानै आं रेहाय मोनदों आंहा बेनि सायाव आं बेखिनि एक्सपिरियेन्सखौ आं मोनदों बेनि थाखाय नोंथांमोनजों सावरायबाय। 5आव दङ नाम्बार 5आव दङ जोङो दै गुदुंजों गथ'नि गोदोनाखौ खुगाखौ
सुनांगौ जेब्ला गाइखेर जाखाङो अब्लाना एसे दै गुदुं लानानै गथ'नि खुगाखौ सुफा सुनानै एसे दहाय बुंनाय बायदि गावनि फुगारनानै गोरान जाबा गावनि क्रिमफोरखौ एसे मोजाङै फुननानै होयोब्ला बियो मोजां जालांगोन। आरो नाम्बार 5आव दङ जुदि जों बाराद्राय मोनथारोब्ला बियो गथ'आ बिनि थाखाय माबाफोर देहायाव जेंना जादों बा बिनि थाखाय गथ'आ गाबबाय थादों सानाय जादों बा थै गलायलायो माब्लाबा बाराद्राय जाबा बे थै गलायलायसिम सौहैयोब्ला जोङो डक्टरनियाव लांनांगोन। डक्टरा जोंनो नायगोन, नायनानै जोंनो मुलि हरो, मुलिखौ हरनानै फुनग्रा मुलि हरो, बेजोंबो जोबोद मोजां जायो। नोंथांमोना जुदि बे अपसनखौ नोंथाङा न'आवनो मावनो हानाय अपसनखौ नोंथांमोनहा मावनानैबो जेबो फोरमान मोनासैब्ला नोंथाङा डक्टरनियाव थांनानै बे फुननो हरग्रा मुलिखौ फुननानै गाइखेर जाखांनाय लोगो बा उन्दुनायाव बेबायदि डक्टरा जेरै थिनहरदों बेबायदि फुननानै होयोब्लानो मोजां जागोन होननानै आं सानो बा आसा खालामो। बेखिनियानोमोन नोंथांमोननि गेजेराव आं सावरायनो लानाया। बिनि सायाव जोबोर गोनांथार बाथ्रा बुंनांगौ गैया, बेखिनियानो माने गोनांथार बाथ्रा गैया बुंनांगौ गोबां गैयाब्लाबो नाथाय गोबां गथ'फोरनि गेजेराव बेबायदि गुफुर दागाखौ नुनो मोनो। आंनि बेलायावबो जोबोद जादोंमोन। बेनिफ्राय आं गुबुनफोरनिफ्राय नायनानै सोंनानै मिथिनानै बेफोरबायदि खामानिखौ आं मावनानै आङो उनाव रेहाय मोनदों। रेहाय मोननायखायनो आङो नोंथांमोनजों बे बाथ्राखौ फोरमायनो शेयार खालामनाया गोनांथार होननानै आं सानबाय। बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो बिनिफ्राय माबा मोनसे सोलोंनानै लानो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, गुबुनाबो बिनिफ्राय माबा मोनसे मदद मोननाय बायदि शेयार खालामनानै हो। आरो माबाफोर सोंनो गोनां दंबा कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना सोंहरनो हागोन। आरो बेबायदिनो गोबां भिडिअ लाबोनो थाखाय नोंथांमोना आंखौ सापर्ट हो, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै। थेंक इउ।